हेलौ लोगोफोर बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। नै जोंना आदैया बाजाराव फैदोंमोन आरोना, गारि स्टार्ट जायाखै, न'आव थांनो नागिरबाय दा। नै बाजिमोनजों बाजि 7:15 थांसै आरो आं। हाजिरा दामखौनो बुंनाय आरोना, बिराद दामखौ बारा होनो बिसोरो। नोंखौ लोगो मोनजेनना नोंजों खोथा रायज्लायना गोसोआ जाबाय पागला, बायदिसिना खायदा खालामो गोसोआ, माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा जौलिया आंनि बे गोसोआ। नै आनैया ट्रेडिं खालामबाय आरोना, कास्टमार फैदों। मांदार बिबार बायदि जाहाबनाय सिदोब गुस्थि, मा खोथा बुंनो सानदों नों गोसो गोरबोनि, गामियारि सिखोला नों खानाया रुमबां बां, पागला गोसोआ जायो सोंहां माहां, बबेनि जाखो मुङाबा माथो बबेयाव थांनो, नोंनि जिउनि राजा जाना गेलेहैगोन नोंजों सिमां रायजोआव। हारसिं अरायबो आंनि गोसो मिजिङाव, मिन्थिस्लाबै हरखाबै आंनि सिमां। जोङो दायो जानायनि खायद'फोरनि थाखाय सामब्राम माबा माबि हाना रेडि लाबाय आरोना। हालायखौ मानो फोरोंनांगौ दे, हाबाया गाज्रि जाबा नुवाखै दुस्ट' माथो लायदों So thank you लोगोफोर, आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामबानो जाबाय। Love you.